भाई सकपाइजाक अरनि जत आनि मानि समान ताई चाक्रा ताखुक ताई बुक संनो आनि खाने हामजाक मा ताई हमारे याफारो ताई तिनी और फाइमानजरा सिनी मंचे उपस्थित सिनी सभापति ताई सिनी शिबाजला डिस्ट्रिक्ट ताई सेंट्रल मेम्बर सिनी लाखो अकरा खातुम ताई बेतंग सिनी अरनि सेंक्राक ताई सेंक्राक जुगसम सिनी तिप्रा मथा ताई बबाग्रानो हामजाकनाय ताई दफानो हामजाकनाय बरावनोबो आं लामसुगु ताई हामबाय मारो तानि हिमालय सोंथिनि सारा त्रिपुरा राज्य तिप्रा मथानि एंगैनाय विभिन्न जायगा सोंथिनि थांजानि कक ताई रुतुगि माबो मानका अर जत बरंग साइमानो बुबाग्रानि सामुगो फायो बा बुबाग्रानि सबाव थाखला फुवारि अंकुरि फाइनायनि रजतना आं जतना एंका आमनि बागैनो जों गामि गामियो बाक्सा सिथै बुनि बिनि बिसक कपालो तमो तं कपालो तमो हाइमे दाहनाय सामे बीएसएसआर में सकबांस दामग्रेफु बपुन नालुन रिमानोबा ब इथलिंग दा रिमानोबा बनो रेगा काट दा रिमानोबा मोहायनिबो कुतुक जागो तमन रेगा काट मांखासि मुदा बुगरानो एक पार्टी हिमछि नाय बा पार्टी लगे हिमछि नाय रेगा काट माया के हिमलिया ए मोहाय रक्सिनी बुबुगा रंनो कत सिन संगाय बाक्सा वाते सातों होननाय हिमानि गथायतामो आबो संजतनो साइमान का हाइसि हंगा आंके बुबाग्रा स्वयं अमसुक जरा संगा हामजोबो दङ हंकाय संबिनि प्रजारक संबिनि लगी किसपन थांमाननि फान करिदा फान दंना बले हायनि बागैनो सोंथिनि बिनि लगी हिमनानि होनाय खाकवार खलायनाय बसालाय मा फायखा संजतनो साइमानो गोबां मा नेतारक तामनि साहंगा आंके आंगो लामानि कमन किसे सासेना आलादा जागानि कमन साकला 10 राव आइसाफोरा मिनिस्टार